खुलुमबाय बे समाव गुफुर हालामनि लांदांफारा गामियाव दंफैयो। बे समाव बैसो जानाय सासे सुबुंनो जों मिथिना लागोन फैबाय थानाय बिसायख'थियाव सोर दोलोखौ देरहाजानो लुगैयो। आङो बे बोराय बैसोआव बर' रायजो मोननोसै मिथिनाय सिमा खोन्थानाय फैबाय, जोंखौ बुजायफैबाय, जोङो रंजायो, जोंनि गथ' गथायफ्रा रोंगोन, जोंनि लामाफ्रा सुबिदा जागोन, जोंनि बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाया फैगोन, जोङो मोजांखौ सानलायनो हानाय गियानफ्रा बे रायजोनि गेजेराव जों मोननो हागौ। दा बिटिआर मोननानै माबायदि गोजोननाय मोनदों? एकदम बिराद गोजोननाय मोन्दों, बिराद मोजां मोन्दों। मानोना जोंनि साननायफोरखौ मावनो हासिगोन, खोन्थानो हासिगोन, नोंजों आंजों आदान प्रदान जोंहा मोजां लामाखौ थाबायनायनि गियानफोर होलायगोन आरो बेखायनो खोब मोजां मोनदों। दा सोरखौ देरहाजानो लुगैयो? दा आङो प्रमद बर'खौनो देरहाजानो लुगैयो। जायगानो बहुद खस्थ' खालामनानै 4 घन्टाफोरजों लोगो लालायनानै दिल्लीयाव थानानै खस्थ' माबादों, रायज्लायहैदों, जाफुंना फैदों। बिथाङा जुदि बेबायदि साहस जायामोनबा मा जादोंमोन, जोङो गोमालांजोबगौमोन बर'आ। दा बिनि गेजेर उफेनि बादि बिनि गियानाबो दा गोख्रों जादों, साननो गोनां जादों हारिखौ। गुफुरनि रायजो राजाखौ मा खावलायो? फैगोन बिसायख'थियाव जोङो साफ्रोमबो भट होथारनांगौ, रंजा बाजानो। जों बयबो टेक्सआव आंथ' होनखायो टेक्सआव होनांगौ। आं सिगाङावनो साननानै बुंखादों मा बिनि फिक्सारा मा सबिया उनावसो बे टेक्सआव होननानै खोन्थाना होदों। जों टेक्सआव होनांगौ बयखौबो दा बिदि बुंगोन हारसाफोरखौ सिनाय होनबा जों এইবার আমার টেক্সটাইল দিব লাগবে বন্ধ সে হারসাফोर हाबनो नागिरथारदों दा जोंजों हायाबो लोगोसे जाजोब्बाय नालाय दा जुदि थिग जाना फैजोबोबा बे माखासे हारसा बर' बिदेशियाव हाबजोबगोन। प्रमद बर'आ गुफुरनि थाखाय मा जौगानाय लाबोखो? प्रमद बर'आ जोंनो गुफुराव रिटायार फैबाय, हाबो होबाय, जोंखौ सिथाय बानायखाबाय आरो जोङो दा गासैबो बिथांनि बुंनायखौनो जों लाजोबगोन आरो जोङो बेबादि भटआवनो जोङो गावजों गाव मोजाङै बुजिलायनानै जानांगोन। बियो बोसोरबा दैदेनबोबाय आरो जोंनि गासै लामाफोरखौ खोन्थाफैबाय आरो जोंनो नांगौमानिखौ होनो बे दा गसंफैबाय। बेनिखायनो बिथांखौ जों मोजां मोनो। दा बे समाव आबौआ बेसे बैसो जाखो? 85 बोसोर 85 1952 सनाव खारबोदों जों बेवहाय गहपुराव। होमबा नायदो 1952 51 50 51आव बोसोरनै मानि बर'फ्रा थाहैजोबखाबायमोन गहपुराव। बिनि उनाव जों गवालपारानिफ्राय 52 सनाव फैदों 1952 सनाव। बे समाव आंनि बैसोआ 12 बोसोर जाबायमोन। बे समाव आंहा एसे थाब दंजोबखासै आरो जों फैनानै बिदिनो हा लाफैबाय माबाबाय उपाय गैया। जोंना गेदेरा देवानि जानानै दिल्लीयाव थांलायनानै बे हाखौ दिहुननानै बे समाव जोमनाथ ब्रह्मआ मिनिस्टारैनो दंमोन। बे बिथाङा फैदों, बेवहाय नायफैदों, ओमफ्राय जोंनो दंफां लाइफां गैया होननानै बे जायगाखौ होनांगौ होननानै बियो अर्डार होदों आरो जोङो बे समावनो इलेक्सनबो जाबाय। बर'आ गैयामोन, हारसाफ्रा मा बर' होननानै बुङोमोन जोंखौ माबायदि बर' होननानै बेफोरबायदि घटना जादों आरो बुंगोन जादों। खिन्थु उनाव लासैनो मिथिलांबाय जोंखौ बर'फ्राबो बेबायदि दं। आङो बे समाव द्वितीय क'खौ पास खालामना फैदों। जोंनि हजों स्कुल गैयामोन। फैनानै बेयाव गहपुराव जेला हा मोनो होमबा जोंनि गेदेरा स्कुल खुलिनो सासे मानसिखौ बायना लायनाय बायदि जादों। लायनानै बेखौ मास्टार फद' फैदों। होमबा 56 सनावसो स्कुल जादों सनापुराव। होमबा नायदो जेरै थेरै जोङो फरायनानै आङो बोसोरसेयावनो क्लास 2 फरायनानै पास खालामनानै
एमइ स्कुलाव थांदों गपाल बर'सो थांनाया थांनांगौ लामाबो गैया लामा सिंनिल' बेबायदि जोंनि जिबना बहुद खस्थ'जों फैदों रोंनाय मिथिनाय रोंनाय एकदम लामा गैयि बायदि जों आन्दायना थानाय बायदि जादों दा जोङो इसोरा जोंनि प्रमद बर'खौ साननो गोरों खालामना होबाय उपेन ब्रह्मआबोसो गोरों मानसियानो जोंनि थाखाय थांबाय प्रमद नार्जारि होननायखौथ' बुंदों बिथांमोनाबो थैबाय प्रमद नार्जारि फरेस्ट मिनिस्टार जाबाय होमबा जों फरेस्ट मिनिस्टार जाबा बर'आ एसे रेहाय मोनबाय बे खन्थ्र'नि बर'आ जोंनो खुलिना होबाय हारसाजों बर'जों दावहा नांलायनाय जादों बे हारिनि थाखाय जों देरहाबाय आरो आंनि बुंनाया बेनो प्रमदआ जोंनो होबाय हाबो होबाय आरो सुबिदाबो होबाय लामा सामा गासैबो जासिगोन आसा खालामदों गथ' गथायफ्रा रोंसिगोन जोङो बिदिनो भटखौ होनानै जों देरहाहोनांगौ साफ्रोमबो पार्टि थानाय हाबनो मोनै गामिफ्रा फैगोन बाराव सोजोबथोंसै सरकारानो जों आसा खालामो बहुद मानसि थाबायना हाबनांगौआ